हेल' एभरिवान, खुलुमबाय गासैखौबो। नोंथांमोन गावनि बे गोदान भिडिअ गासिखौबो बरनाय थाबाय आरोना। स' दिनैहाय नोंथांमोननि गेजेरावहाय गोदान गोदान कालेक्सन लाना फैदों आरोना। बेखायनो आङो भिडिअ खालामनो होननानै भिडिअखौहाय खालामनाय जाबाय। जायफोरा नायनो इन्टारेस्ट मोनो, नोंथांमोना नायलांबाय थादो। आरो जायफोरा गोदान आंनि चेनेल, प्लिज अननानै चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना। ओमफ्राय बे दख'नानि कालेक्सन, ओमफ्राय नै बिथिंबो दङ आरो रेडिमेड आइटेम। दाखालिबो दख'नानि कालेक्सनसो देखायदोंमोन, ओमफ्राय दिनैबो दख'नानि कालेक्सन। जाय जायनो नांगौ मोनगोन आंनियावहाय दखानावहाय फैनानै। स' बिदिब्ला नै बे मोनसे कालार, दाखालिबो लाना फैदोंमोन बे कालारखौनो आङो, खिन्थु जोब्बाय आरोना। ओमफ्राय डिजाइना बेलेग, बै दाखालिनि डिजाइना बेलेग। ओमफ्राय नैबे आं बेखौहाय खुलिबाय थाला आरोना, सा सायावनो देखायनोसै। थ' जाय जायनो नांगौ दखानावहाय फैनानै खुलिनानैहाय नायफैनो हागोन आरोना। थ' नैबे मोनसे, ओमफ्राय नेक्स्ट अन्थावथाव कालारखा आरोना, लाइट पार्पोल पार वाइटआवहाय पार्पोल माबा लानाय आरोना बियो। ओमफ्राय पार्पोलाव वाइट मिना बिदि आरोना। बियो डिजाइना बेलेग। ओमफ्राय नै बेयो मेरुन, मेरुन सबनि गासैनिबो फेभरेट मेरुन। ओमफ्राय येल्ल' आरोना। लासै बे उनाव नै इउनिक कालारा ना, इफोरो इउनिक कालार। जाय जायनो नांगौ मोनगोन। नै ओमफ्राय बे जाहैबाय ब्लु वाइट, ब्लुआव ब्लु आगर, ओमफ्राय वाइट वाइट होनाबो दं आरोना। ओमफ्राय नै मोजांखा इबो आरोना। ओमफ्राय लोगोसे नै बेयो गोदान डिजाइन फैदों आरोना, मेरुन बियो कालार मोनगोन बेयावबो। ओमफ्राय आगराबो मेरुन, लरेक्स सोंनाय दङ। ओमफ्राय गेजेर गेजेराव नै बिदि आरोना, वाइट, ओमफ्राय फुरा मेरुन दों, वाइट दों, बेफोरबायदि आरोना। नै माबा खेवनानै देखायबाय आरोना, बे गोदान गोदान फैदों नालाय, बेफोरबायदि आरोना। ओरैबायदि समायनाखा। ओमफ्राय खुलिबाय आरोना। नै बियो अनलि टु पिस आरोना, अनलि टु पिस मोनबोदों बेखौ, अनलि टु पिस मोनबोदों आरोना। बे दं, ओमफ्राय बे पार्पोल, पार्पोलखौहाय आरोना, अनलि टु पिस मोनबोदों। आङो खेवबाय थाला आरोना पार्पोलखौहाय, अनलि टु पिस। ओमफ्राय नैबे जाहैबाय लरेक्स पिंक, लरेक्स पिंक कालारनि लरेक्स। ओमफ्राय नैबे जाहैबाय रेड। ओरैबायदि मोजां नुखागोन आरोना, क्रिसमासफोराव मोसाबा, मायबा मोनसे प्रग्रामफोराव मोसाबा गानबाला ओरैबायदि जोंखायो आरोना। मा बुंनो आरोना, ओरैबायदि मोजां नुखादों दख'नाखौहाय। रेडआ गांसेल'सो दै, गांसेल'सो मोनबाय आङो रेडखौहाय। ओमफ्राय पिंकआ गांनै जागोन आरोना। थ' जाय जायनो नांगौ क्रिसमासफोराव मोसानो थाखाय। ओमफ्राय बेनो जाहैबाय बडि कालार, आगरा बेलेग बेलेग आरोना। थ' खुलिबाय थाला आं बेखौबो आगरा। ओमफ्राय नैबे जाहैबाय सबनि फेभरेट मेहेन्दी कालार, मेहेन्दी। ओरैबायदि बरिया आरोना, गानबाथाय जा बरिया नुखायो। ओमफ्राय बे जाहैबाय रानि पिंक, रानि पिंक कालार। आगर डिजाइना बेलेग बेलेग, गासैहाबो बेलेग बेलेग आगर डिजाइना। ओमफ्राय नै बेखौ मा कालार होनोथाय? ओरैबायदि अन्थावथाव कालारखा आरोना, बुंखानो नांला। ओरैबायदि मोजां किउट, ओरैबायदि गुफुर मानसिफोरखौथ' गारजांखा, ओरैबायदि मोजां नुखागोन आरोना। जोंथ' आरो गोसोम जोंखौनो समायानो, गुफुर मानसिफोरा ओरैबायदि मोजां नुखागोन, जा बरियाखा। ओमफ्राय नै पिंक, सबनिबो फेभरेट पिंक। बेबो आगरा बेलेग बेलेग, आलदा आलदा गासिबो आगरा, मोनसे डिजाइनाव नंजोबा आरोना, आलदा आलदा आगरफोरा। समायना पिंकआव पिंक आगर आरोना, ओमफ्राय याल्ल' होदेरनाय दङ। ओमफ्राय बेथ' आरो ओरैबायदि मोजांखा स्काइ ब्लु, माथो होनो आरोना। खेवना देखायस्रानोसै आं स्काइ ब्लुखौहाय, स्काइ ब्लुखौ खेवना देखायस्रानोसै आं। ओरैबायदि अन्थावथावनि कालारा, आयै मोदोदो, नै मोदोदो, मोजां नुखायो। मोजां नुखायो, समायखालै। गुफुर मानसिफ्रा गानबाथाय गैखाला, समायब्रेखाबाय, जि मोजां नुखादों, ओरैबायदि समायनाखा आरोना। ओमफ्रायो बेसेबाङानो आरोना साद्रि दख'ना सेटआहाय। लाबोबावगोन आरो मोजां मोजां सफैगोन, बिदिनो गोदान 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 सफैबाय थायो नालाय। दाखालिनि लाना फैनायाहाय जोब्बायानो। गांनैफोरल'सो दङसै दां, ओमफ्राय जोब्बाय आरोना। ओमफ्राय नैबे जाहैबाय सल, डिमापुर सल आरोना, जा गुरै आराम खारनानै या डिमापुरनि सल, जा बरियाखा बेफोर। ओमफ्राय आरो दायो माइदिनि कालेक्सन आरोना। नै पियास कालार, ओरैबायदि मोजांखा। जायफोरा माइदि गानो, नोंथांमोनाथ' मिथिखागोन माबायदि मोजां। नै गिदिर गिदिरखा आरोना, ओरै मा होनो मानसि लोदोफोरनोबो जाखागोन आरोना। इयो दख'नाया गिदिर गिदिरखा। ओमफ्राय नैबेबो जाहैबाय पियास, पियासावहाय आगर लानाय आरोना। नैबेयो ओरैबायदि बरिया, सोर बासिनो हागोन देलाय? ओरैबायदि मोजांखा नै, जा समायखायो। गासै मानसि गोसोमबाबो गुफुरबाबो समायखायो आरोना। बे कालारा, पियास कालाराबाथाय बांसिन मानसिफोरनि थाखाय फेभरेट जाखायो आरोना बेबो कालारा। ओमफ्राय नैबेयो जाहैबाय मेरुन, ओरैबायदि मोजांखा नैबेबो मेरुना। जायफ्रा माइदि दख'ना गानो, पाग्लि जागोन। नै ओरैबायदि मोजां मोजांखा आरोना। माइदि कालेक्सनखौ बारा मोनासै आरोना आङो, सफैबावगोन मोजां मोजां आगर लानाय, गेजेराव आगर लानायबो मोनफैगोन। ओमफ्राय नैबे जाहैबाय गोमो, गोमोआथ' आरो मा बुंनो, जा बरियाखा। नै गोमोआव जिङाव गोजा लानायबाथाय जा समायखायो, बरिया। गोमोआ ओरैबायदि मोजांखा। ओमफ्राय बे जाहैबाय बाथ' कालार, नै माइदिनि आरोना, red, white, yellow and pink आगर लादों आरोना बेवहाय। बायदि समायखायो, साफा नुखायोलै, जा बरियाखा। जाय जायनो नांगौ, नोंथांमोना आंनि दखानावहाय फैनानै लांफैनो हागोन। माइदिनि मोनगोन, सेट दख'ना मोनगोन, ओमफ्राय उल मोनगोन, लं पेन्ट, सब रेडिमेड आइटेमफोरबो मोनगोन आरोना। थ' माइदिनिखौहाय गेजेराव आगर लानायबो मोनगोन। दिनैहाय कालेक्सना बारा गैयामोन नालाय, मोजां मोजां गैयामोन, ओंखायनो आङो गेजेराव आगर लानायखौ लानानै फैनाय जायासै। जिङाव आगर आन्थाबो मोनगोन आंनियावहाय। थ' सानो आरोना। ओमफ्राय सोरनोबाफोर अग्रं दख'ना आखाइजों दानाय नांगौबोला मोनगोन आरोना। पिंकआवहाय ब्लेक आगर लानाय, ओरैबायदि मोजांखा। सोरनोबाफोर नांगौबा मोनगोन आरोना, खिन्थु बेखौ मोना आरोना, गाननो थाखाय लाना फैदों नालाय। ओमफ्राय मोनगोन बेबायदिनो सेम मेरुन मोनगोन, ओमफ्रायो किरन कालार मोनगोन, बेफोर सेम्पोलबो मोनगोन। जाय जायनो नांगौ, अग्रं दख'नाबो मोनगोन। ओमफ्राय नैबेथिंहाय दङ रेडिमेड आइटेम, सुइटार दङ, लंपेन्ट दङ, मुजा दङ, ओमफ्राय बायदिसिना दंबावो आरोना। खुलिला आं बेखौ, रेडिमेड आइटेमखौहाय खुलिला, मानो होनबा रेडिमेड आइटेमखौ बेलेग भिडिअ लानानै फैगोन आङो। जास्ट आं दख'नानिल'सो भिडिअ खालामग्रोदों नालाय। थ' बिदिब्ला जायफोरा आंनि दख'ना कालेक्सनखौ मोजां मोनदों, नोंथांमोना फैनानै लांफैनो हागोन। आंनि दख'ना देखायनाय भिडिअ बेसेबाङानो आरोना। ओमफ्राय नोंथांमोना मोजाङै नायनोबा, आं माने फुवारासै नालाय, ओमफ्राय मोजाङै नायनोबाला आंनि दखानावहाय फैनानै लांफैनो हागोन। आरो जायफोरा नायनो थाखाय लुगैदों, नोंथांमोना आंखौ कमेन्टआव बुंहरनो हागोन मा कालारखौहाय नायनो, आं फट' हरगोन आरोना। थ' बिदिब्ला बाय बाय जायफ्रा।